हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ होबाय। दायो नोंथांमोना गासिबो रल नाम्बार होनानै रिजाल्टखौ नायनो हासिगोन। नोंथांमोना रिजाल्ट नायनायाव प्रब्लेम जादोंबा आं दहाय नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादों। भिडिअनि डिसक्रिपसनाव आं दाबो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना लिंक होनानै दोनखादों। जाय लिंकनि जोहै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन। मानो होनोबा नोंथांमोनाथ' गासिबो seva.online.org बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानैल' नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो थाङोबा दायो नोंथांमोना नायनो हानाय नङा। मानो होनोबा जोंहा दायो सार्भारा डाउन गोबां मानसिफ्रा नायदों नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोननो आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। मोनसे लिंक मोननो हागोन बेहाय फैबानो जाबाय। बेहाय फैनानै बेहाय नोंथांमोना खैथाबा लिंक मोननो हागोन। जाय लिंकआव नोंथांमोना रिजाल्टखौ सार्भार डाउन जायालासिनो नायनो हागोन। लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ नुनो हागोन। दा बेनिखायनो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ दायो गासिबो नायफैबानो जाबाय। जोंहा टाइमाबो 10ता जाबाय। रिजाल्टआ जोंहा दायो आउट जाबाय। दा नोंथांमोना गासिबनियाबो रिजाल्टआ मोजाङानो जादों होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो नोंथांमोना सोर फार्स्ट डिभिजन मोनखो, सोर सेकेन्ड डिभिजन मोनखो, थार्ड डिभिजन मोनखो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव लिरनानै होबानो जाबाय। गासिबनिबो रिजाल्टखौ नोंथांमोना माने गावबा गावनि रिजाल्टखौ आंनो खोन्थाहरबानो जाबाय। दा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक मोननो हागोन। बेहाय फैनानै रिजाल्टखौ नायफैबानो जाबाय। सेबानि अफिसियेल वेबसाइटआव दायो जोंहा सार्भार डाउन। बेनिखायनो नोंथांमोना रिजाल्टखौ दायो नायनो हानाय नङा। दा बेनिखायनो नैबे माखासे रिजाल्टआव फैनानै माखासे वेबसाइटआव फैनानै रिजाल्टखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय। बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना मोननो हागोन। गोजोन्थों।